Hailai, Nisa. Hai. Selfie खेबगासिनो दङ आङो. आंबो जिरायगासिनो दं. खामानि गैया आरो जेबो जायाखै ओंखायनो ओरैनो गोलाव गोलाव. औ मानसिफोर नायदों. Nisra buru. Nisra. Siari जाबाय आलु जाबाय. ओंखारफिनबाय नै. गाज्रि खाना मोनसे गिदिरलाय एकदम मिनिला जोबनाय लाबो आं खेबना होनो औ बैसागो मोसानो रेडि जाबाय नै जोङो बैसागो दिनैनिफ्राय गागोन आरो गाजेनगोन ओमफ्राय मोननै दङ जोंना प्रग्रामा दिनै कम्पिटिसन मोनसे बङाइगावआव कन्टेक्ट दङ ना सार औ खामना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि मोसानायखौ आंनि गामसाखौ एसे देखायदो माबायदि नुदों रेगे रेगे आर'नाइ बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो गाइस जोङो दायो सारनि न'निफ्राय ओंखारलांबाय जों दायो थांगासिनो दङ फार्स्टआवनो जोङो बिजनि बान्दोगुरियाव जोङो मोसागोन ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो बङाइगाव थांगोन पलासपुरियाव पलासपुरि लोगो मोनगोन नोंथांमोना जों मोसानायखौ नुगोन आंखौ सोरबा सिनायदों दे दाखालि देमसि माबानायखौ देमसि मोसानाय गुरबासियाव मोसानाय देमसिमोन ना बिदि होनदों औ थ'दो जोंजों नोंथांमोना थांफादो फैफाबाय थादो फैफाबाय थादो फैदो बान्दुगुरिसिम थांनानै आरो बङाइगावसिम थांफादो जोंजों मोजां मोनोब्ला गारिया गंसे फैनानै दङ जायगाया फिलाप जानानै दङ जों गारि गंसेसो गाखोगोन आं खरा माननाया थानो हाला मारै खुरबावगोन नै मिराया आइजि गारि गाखोनो नागिरबाय बारनो हाया नामा जायगायानो गैला जोंनि गारिखौ जोंनि जायगाखौ सिगांनि जायगाखौ लाजोबबाय जोङो दाहाय guys जोङो दायो बान्दोगुरि मोनफैबाय बांसिन जायगायाव मोनफैबाय जोङो ओमफ्राय दायो दासो ओपनिं जादों प्रग्रामा जानानै फैगासिनो मिथियानै जोङो दै लोंनानै थांबाय मानसि गैथ'वा सान नालाय खेवजालाय मोनायाव मानसियानो जोंहा बान्दोगुरियाव बिदि देखायलायनाय दङ ओंखायनो जों मोजां नुनानै फट' फैदों हाय नालाय मैयानिफ्राय बाहागो लानानै बेवहाय दंफैयो बिदि जाना दंखायो ना मायो आं गासैखौबो गैया आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासि हरग्रोनाय जाबाय ओरैबो दङ आं दैजिं बायदि मोनलायबायलै आरो लोगोसेयैनो दे आंखौबो लादो 1428 भास्कराब्द ने दिनै खालार जों दिनै बिदाय होगोन बे खालारखौ बे मायथाइखौ आरो गाबोननिफ्राय 1429 भास्कराब्दआ जागायगोन बे गोदान बोसोरनि थाखाय आङो नोंथांमोननो बयनोबो गाहाम अनसायनाय जासिहरबाय जाहाथे भिडिअग्राफार ना फट'ग्राफार आफा बोराइ इसोरा जोंनो रुजु रुमै थांना थानायनि बान्दोगुरि लाइमोन आफादा दिनै 30 बोसोराव हाबबाय आरो बेजों लोब्बा लाखिनानै गासिबो मोसाग्रा गोजा सनाथि मायथाइ फोरबो मैयानिफ्राय जों खुंगासिनो दं दे बिथांमोननि बोसोनजों बे लाइमोन आफादखौ दानाय जादोंमोन होननानै आंहा गोसोआव दं आरो बेजों लोगोसेयैनो जों सनमान बाथ्राखौ रायखांबाय आरो सोरबा फट' खेबजानोबा आंबो बे बाथ्राखौ आं दिनै रोमै केमेरामेन बे समाव आंबो गामियाव गैयामोन 1972 मायथाइयाव आंबो गामियाव गैयामोन नाथाय 1975 मायथाइयाव आं जेब्ला गामियाव फैयो अब्ला बिनि बिबानखौ आंनो होनाय जादों नेहाथारिनि बिबानखौ आरो आफादगिरिया जतेन्द्र ब्रह्ममोन जा नबीन चन्द्र ब्रह्मनि बिदा रायजो राजानि
थुलुंगानाय रायजो राजानि मददजों बे लाइमोन आफादखौ बुंनो थाङोब्ला 72 मायथाइनिफ्राय 75 मायथाइयाव आबुं महर होनाय जादों YouTuber जाबाय आं मा मोनसे होनदो 1975 मायथाइयाव गोदान लाइमोन माबाया गेदेमा आफादा ओंखाम फैनानै मा मोनजादों आं कुकुरनि जादों आंनो मोनसे हरदो बैखौ जोंनि हारिया साफ्रोम बिथिङाव दावगालांनो गेजेरजों जों हाबा मावनांगोन लाइमोन आफादा जेजेराव मावदों साइज नुयो नै आयौ आंनावसो नायफ्रांलायदों आंहा मबाइल गाबनायखौ मोनबा बेफोरखौ होजोबथारो आरोना बे निसा जांग्रा नाङा जाग्राया नैबे साइज नुदों जायगायानो गैया खोमा ओमफ्राय खुगायाव सोजोबखायो मा जायो जि गोथाव नुयो मालाय जानायखौ खुगा ममनो फैसा बुङाबा थांदोंब्रा नोंसोर एबार माला होखो फैसा दिसे लोगोफोर जोङो दायो मोसाखांनानै जोङो न'आव थांनोसै डाइरेक्ट जोंना रिजाल्टआ फार्स्ट प्राइजआव मोनबाय बेखिनिसै मिया ब्लक जानानै दङ लामायानो होथेनानैसो दङ नै थारानो बिदिसो जानानै दङ कारेन्ट फैबावबाय दाना गाबोन ओइ नै कारेन्ट थारानो गोलैना कारेन्ट थारानो होथेनानैसो दं कारेन्ट दङ लाइन दानबाय हेलौ